2023 मायथाइनि जोबथा डिसेम्बर गाबोननिफ्राय 2024 गोदान बोसोर हाबगोन। बेनिखायनो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जों बिटिसि ओनसोलाव मुखुबा खालामनाय बा रायजो जानाय गासै हारि माहारिनि खाथियाव जोंनि मोजां हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे भगबाना बिथांमोनखौ अरायबो गोजोनै लाखियो। जों आरो मोनसे हांख्रायनो लुबैयो, बर'नि गासै माहारि आफादानो इयुनाव बिटिसि ओनसोलनि दावगानाय आरो बिटिसि ओनसोलाव जिखुनु खामानि मावनाय दांनायाव खौसेयै आखाइ हमलायनानै दावगालाङो। बेखौनो जोङो गासै बर' माहारिनि आफादफोरखौ हांख्रायो। लोगोसे जों फैबाय थानाय समाव एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै जोंनि बिथांखिखौ जाफुंहोनो जों बयखौबो लानानै आवगायलांगोन। जोंहा थांनाय समफोराव माखासे बर'नि आफादफोरा जोंनि गेजेराव माखासे बिग्रायबोनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिसि, बिएससि, बिटिआर एकर्ड जाबोदोंमोन। नाथाय बिनि गेजेरजों जोङो थोजासे नङा होननानै जोङो आखु एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै डेम'क्रेसि भाबै जोङो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि लाबावदों। बेनिखायनो जों गासै बर'नि आफादफोरखौ जोंखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो खावलायो मिडियानि गेजेरजों। आरो बड'फोरनि सिमाङा दिनैसिमबो जाफुङाखै, बे मोनथाम एकर्डनि गेजेरजोंबाबो। आरो बर'फ्रा आलादा हादोर मोनागौमानि जिरायना थानाय नङा। बेनिखायनो जोङो गासै बर' माहारिनि आफादफोरखौ गले गले खावलायो जे जोंनि इयुनाव हाबाफारिफ्राव बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब होयो। आरो एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसनाबो गासै बर' माहारिनि आफादफोरखौ आखाइ हमलायनानै लोगोसे खामानि मावलांगोन। बेखौनो आङो बर' माहारिनो जाहाथे गोहो बोलो खौसेथिनि मोनसे दिरुंजों खानानै जोंखौ खौसे लाखियो, बेखौ भगबाननि खाथियाव, इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो दिनैनि बे गोदान बोसोरनि गासैनिसिमबो मोजां हामलायनाय बावहरनानै बेखिनियावनो आं दोनथ'बाय। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।